फेरेंगा आमार बिटिसिर मानु नहयना ओइ धेमासिर मानु हे जों जाथिनि थाखाय मावलांबाय थागोन हारिनि थाखाय जों बाथ्रा बुंबाय थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै। आथिखालनि बिटिसिनि खुंथायनि पावार डिलिमिटेसन आरो राजखान्थिनि थासारिखौ बिथां बारग' CM हाग्रामा महिलारि सारा माबायदि फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायनानै लादिनि। तामुलपुर साब डिविजनेल जुडिशियल कोर्टটো रङियात লৈ গ'ল ইয়াৰ ওপৰত কিয় মাত মাতা নাই মন্ত্ৰী আছে MLA আছে সরকার একেলগে আছে বিজেপিৰ লগত এইবিলাক কিয় প্ৰটেকশ্যন কৰিব পৰা নাই আশ্চর্য পাইছো আমি রাষ্ট্রপতি এসেন্ট দিলে আমি জানো তথাপিও হয়তো এই যেহেতু 6 শিডিউল এরিয়া সেইটো আইনগতভাৱে আমি কিবা একটা চ্যালেঞ্জ কৰিব পাৰি নাকি এইটো আমি চাই আছো যদি আইনগতভাৱে কিবা একটা চ্যালেঞ্জ কৰি পেলাই রাস্তা আছে চ্যালেঞ্জ করবে ইয়ার কারণে আমি চ্যালেঞ্জ করি যদি রাস্তা নাই আমি কি করব আমি চাই আছো লিগেল সাইডত ওদালগুৰি লোকসভা আমি পাবলৈ সক্ষম হয় না নহয় 6 শিডিউল এরিয়াটো চাই পেলাই এইটো আইনগত আমি চাম ফেৰেংগাটো বিটিচিৰ মানুহ নহয় এই কি বিটিচিৰ কথা কৈ আছে যেটো 2008 হে আহিছে 2008 হে আহিছে যে বৈৰাগত ফেৰেংগাৰ কথা কি কৈছে কোৱা নাই মই গুৰুত্ব নিদিম কিন্তু বিটিচিৰ মানুহ কোনোবা ক'লে মই চাম কিবা ৰিপ্লাই দিব পাৰে নেকি ফেৰেংগা বৈৰাগত নহয় কোন ফেৰেংগা আমাৰ বিটিচিৰ মানুহ নহয় না ওই ধেমাজিৰ মানুহ হে দেখাওকচোন এই প্রমাণ পারিলে প্রমাণ দেখাওকচোন ফেরেঙ্গাই প্রমাণ দেখাও ফেরেঙ্গাই বিটিচিৰ 2003 চনত আগত পৰা আছে নেকি কংগ্ৰেছত কি হৈছে বিজেপিত কি হৈছে বা UPPLৰ ভিতৰত কি হৈছে ইয়াৰ ওপৰত মোৰ ক'ব লগা একো নাই মই একো নকওঁ মততে বিটিচিটো ৰক্ষা কৰিব লাগে বাঁচাব লাগে ইয়াৰ দায়িত্ব আমাৰ সকলো ৰাইজৰ দৰং ওদালগুৰি লোকসভাত আমি খেলিমে কোকৰাঝাৰো খেলিব জিকিব আমি গোটাও পার্টি এতিয়া নয় বহুত সময় আছে অকলে কারো লগত बिथां सारनि फोरमायनाय बायदिब्ला बिटिसि नि पावारफ्रा लासैनो जोबलांनायखौ जोङो नुनो मोन्दों जे बिटिआर जाखांनायनि उनाव बिटिसि एग्रिमेन्टनि जिथु पावारफोर बेफोरो माने लासै लासै जोबलांनायखौसो जों नुनो मोन्दों आरो बियो हय नंथारगौ जोङो बयबो मेगनजों नुबाय दा बिनि सायाव बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिनि अनगायैबो आथिखालनि जिथु डिलिमिटेसननि खोथा बिनि सायावबो बिथाङा मोनसे थांखि लादों जाय थांखियानाखि जाफुङोब्ला जोंनि बयनिबो थाखाय जोबोद गाहाम आरो बिथाङा गावनि राजखान्थिनि जिथु थासारि अबस्था बेखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव जे फोरमायना होदों जे बिथाङा माब्लाबाबो फासयनाय गैया मोननैबो MP लकसभा सीटआव बिथाङा फैगौ इलेक्सनाव माने गेलेगोन माने जेरैबाबो देरहाथारगोन होननानै बिथाङा आसा दं बिथां दावराव देख्रेब नार्जारि सारा सेसन कर्टआव फैखांनायनि उनाव सेसन कर्टआव नुजाथिखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों एसे नायनानै लादिनि दिनै जोंहा थारिख दंमोन डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआव बे आर्मस एक्ट ओमफ्राय बायदिसिना खोब माने क्रिमिनेल एक्टिभिटिसनि सायाव आनलफुल एक्ट बिनि सायाव जोंहा केस दंमोन दा बे केसाव दिनै जोंहा सेसन कर्टआव दिनै जोंहा नुजाफैदों दा बेयाव जोंनि उकिलजों मोजाङैनो जोंनि केसखौ लानानै आर्गु खालामदों दा बेयाव जोंनिफ्रायथ' जेबो मोनखायाखै अस्त्र मोनाखै जेबो मोनाखै आरो खुनु डकुमेन्ट गैया खुनु इंक्रिमेन्टिं जेबो रेकर्ड जोंनिफ्राय मोनाखै दा बे खिन्थु दिनै अनारेबल सेसन जाने जाज बिथाङा दिनै जोंनि केसखौ आर्मस एक्टनिफ्राय दिनै बोखारना होबाय आर्मसजों जा जेबो सोमोन्दो गैया बेखौ बोखारबाय जास्ट ITCL आव बे केसा दिनैनिफ्राय माने बिसार जागोन आरो ITCL दा जोङो लुबैदों जोंनि सायाव मा ITCL आव मा दं जों बेखौ इमिडियेट दामना जानो लुबैदों कर्टआवनो बे जोंनाव मा दङ टेप रेकर्डजों दामनांगौ जों जुदि माबा खोथा सावरायदोंब्ला बिक्रमजों दावरावजों बिक्रमजों बा माबाजों हितेशजों जों जुदि माबा सावरायदोंब्ला पेन ड्राइभआव माबा मोन्दोंब्ला बेखौ दामना होब्लानो जोङो बेखौ क्लियार जागोन आरो कर्टआबो बेखौ क्लियार जागोन थाब दामना होब्लानो आरो जोंनि उकिला मानाव गिदिर उकिलाबो जोंना बेखौ कर्टआवनो दामनो दिनै बिदोंमोन दा खिन्थु बिथांमोना बे मेकानिजमा गैया दामनायनि दा हयथ' आरोबाव साखि मोनसे जागोन बे साखि मोनब्लानो उनाव जोंनि केसा रुइलांगोन हयथ' जों थाब जोबगोन आरोखि बे केसा बारायनायथ' केस बायनाय केसाव जोंहा जेबो माबा गैया
दाय फोदो जानायनि जोंहा जेबो खारन गैया जोंखौ जास्ट ओरैनो बोरै जोंखौ नारसिननानै जोंखौ बोरै सिगिस' खालामनानै जाहाथे सरकारनि बेरेखा बुंनायनिफ्राय जाहाथे बन्द जायो सरकारनि बेरेखा जाहाथे बुङा जोङो बेखिनिखौ खालामनो थाखाय जोंखौ सिगिस' खालामबाय जेलाव जोबना दोनदों बेखिनिल' दा जोंहा जेबो गैया आरो जों बेखौ लानानै जोंहा गिनांगौ बाथ्राबो गैया जों नारभासबो जायाखै गियाखैबो आरो जोंखौ जुदि माबा मोनसे गभर्नमेन्टआ खालामबावनो लुबैदोंब्ला जेलाव हरनायनि खोथा सानदोंब्ला माबा मोनसे देखायनानै हरबावथों जों थांबावगोन आरामसे मिनि खुसि थांगोन खिन्थु जों जाथिनि थाखाय मावलांबाय थागोन हारिनि थाखाय जों बाथ्रा बुंबाय थागोन बेनो जों डिटारमेन्टखा जोङो स्पिरिटआ बेखौनो थोनो आरो बिनि दिनैनि समाव जोङो रावबो सिरि थाथावथाव नङा बर' जाथिनि बाथ्राखौ जोङो बुंबाय थागोन बे बाथ्राया जोंहा खोब माने गोसो गोरबोआव जोंहा दङ बे मन'बला दङ गथिखे जों बे जेल जाबाय 3 मास 90 91 दिन जों जेल जाबाय बे 91 दिन जेल जानानै जों दुरबल जाबाय गिबाय बे नङा गिनाय बाथ्रा गैया जों बांसिन जाथिनि मावलांगोन बेखौ जों दिनै बुंनाय जायो सार दावराव देख्रेब नार्जारिनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना गासैबो खोथाखौ खोनानो मोनबाय जे बिथांमोन साथाम दावराव देख्रेब नार्जारि सार आरो बिक्रम दैमारि आरो बेजों लोगोसे हितेश बसुमतारी सार बिथांमोन साथामखौ माने फान्दायनाय भाबैसो बिथांमोनखौ जेलाव हरनाय जादों होननानै बिथाङा माने फोरमायदों दुखुनांथाव बाथ्रा जे नंखाय दायनि थाखाय सोरखौबा साजा होनाया बे जोबोद अयनाय जादों होननानै आं सानो जुदि बे थारैनो नंमारथारगौब्ला बेनि दायनिगिरिया सोर बेहा माने माब्लाबाबो रैखा मोननाय नङा बियो मानसिनि बा सुबुंनि मेगननि नोजोरनि आन्दोआव बासायनो हागौ नाथाय इसोरनि आन्दोआव बे माब्लाबाबो बासायनाय नङा बेयो खैफोदाव गोग्लैगोन सानसे बे हले सियरखा दायनिगिरिया माब्लाबा दायखौ मावखुमादों बायदि मोनगोन नाथाय इसोरा बयखौबो समानै नायो बयखौबो मेगन नोजोरजों नायो आरो गासैबो जाथायफोरखौ बिथाङा नायो आरो बिजिरनायखौ गावनो गोसो बायदि होयो बिनिखायनो बे जाय बिथाङानाखि बिथांमोनखौ फान्दायनानै साजा होदों बे बिथाङाबो निस्सय सानसे बेलासि बिनि फिननायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि